हेलो रायजोफोर गिबियावनो साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनानै दिनै बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो बर' रायजो राजानि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां होननानै आं सानदों। लोगोसे बे खौरांखौ आं दिनै साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरनि थाखाय फोरमायनो एबा दिन्थिनानै होनो सानदों। बे गोजोनथाव खौराङानो जाहैबाय थांनाय बोसोर 2023 मायथाइनि APSC आनजादनि रिजाल्टआ दिनै फोसावबाय। बाहाय गासै 235 आनजादाव उथ्रिसार जानो हादों। बाहाय गासै सा 14 बर'फ्रा APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानानै जोंनि बर'फोरखौ गोसोआव जौगानाय होनायजों लोगोसे फैगौ इयुन जोलैफोरनि थाखायबो थुलुंगा होदों होननानै आं सानो। जाय सा 14 बे APSC आनजादाव उथ्रिसार जानो हादों बिथांमोननिसिम आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो गिबियावनो गोजोननाय हामलायनायजों लोगोसे बिथांमोननिसिम कंग्रेचुलेसन जासिहरनाय थाबाय। आं बे भिडिअनि गेजेरजों दिनै जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाया जाहाथे मोनथियो APSC आनजादाव उथ्रिसार जानो हानाय जायफोर सा 14 दिनै बर'नि फिसा बिथांमोननि मुं आरो लिस्टफोरखौ आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन आरो दिन्थिलांगोन। बे खेबाव जेरै सा 14 उथ्रिसार जानो हादों फैगौ इयुनाव जाहाथे जोंनि बर'नि इयुन जोलैया आरोबाव आवगायबावथों आरो थुलुंगा मोनथों साननानै आं बे भिडिअनि गेजेरजों बिथांमोननि उथ्रिसार जानो हानाय खौरांखौ होनायजों लोगोसे इयुननि जोलैफ्रा जाहाथे एसेबाबो थुलुंगानाय मोनो बेनि थाखायसो आं दिनै बे भिडिअखौ बानायदों। 2023 मायथाइनि सेथि मासिखौ आवग्रिनो हादों चिरन्जीब फुकन आरो नैथि मासिखौ आवग्रिनो हादों एनिका बुरागहाइ। गासै 10 नाम्बारसिमनि गेजेराव 7 जनानो हिन्जावफोरा आवग्रिदों होननानै मोनथिनो मोननाय जादों। 2023 मायथाइयाव जाय सा 14 बर'फ्रा उथ्रिसार जानो हादोंमोन बिथांमोननि मुंखौ आरो डिपार्टमेन्टखौ आं फारियै फोरमायलांनोसै। 1 नाम्बारावनो दङ फामि मोसाहारि ACS जुनियर ग्रेड। 2 नाम्बाराव दङ हिमाद्रि मेस ACS जुनियर ग्रेड। 3 नाम्बाराव दङ मायारानि बसुमतारी APS जुनियर ग्रेड। 4 नाम्बाराव मनजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड। 5 नाम्बाराव दङ श्रीजित बसुमतारी APS जुनियर ग्रेड। 6 नाम्बाराव दङ गुणजित बर' आसाम फाइनेन्स सार्भिस। 7 नाम्बाराव दङ गोमबोर रामसियारि आसाम फाइनेन्स सार्भिस। 8 नाम्बाराव दङ हिमाश्री बर' साब रेजिस्ट्रार। 9 नाम्बाराव दङ ददले बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्टेन्ट अफिसार। 10 नाम्बाराव दङ उइलबर्न बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार। 11 नाम्बाराव दङ नेक्सन जोंमा बसुमतारी एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार। 12 नाम्बाराव दङ मितुल बर' एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार। 13 नाम्बाराव दङ खोमदोन मोसाहारि एसिस्टेन्ट एकाउन्ट अफिसार। 14 नाम्बाराव दङ पाचुजिया पल्लभ मोसाहारि इन्सपेक्टिं अडिटर। सा 14 नि मुंजों लोगोसे बिथांमोननि डिपार्टमेन्टखौ आं फोरमायबाय। रायजोफोर आंनि बे भिडिअनि गेजेरजों जोंनि सा 14 बर' फिसाफ्रा दिनै APSC आव उथ्रिसार जानो हादों बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनायजों लोगोसे बिथांमोनखौ नुनानै जाहाथे जोंनि फैबाय थानाय इयुन जोलैफ्रा गोसोआव एसेबाबो थुलुंगानाय मोनथों साननानै आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। रायजोफोर बे बोसोराव सा 14 बर'फ्रा उथ्रिसार जानो हादों। इयुनाव फैनाय नेक्स्ट बोसोरफ्राव जाहाथे बेनिफ्राय बांसिन आरोबाव जाहाथे जोंनि बर' फिसाफोरनि गेजेरनिफ्राय उथ्रिसार जानो हायो आंनि साननाया बे। आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों सोरबा सासेनाव जुदि थुलुंगानाय जायोबा
आंनि भिडिअनि थांखिया बाहायसो जाफुंसार जागोन होननानै आं सानदों। मानो होनोबा जोंनि बर'फोरनि गेजेरनिफ्राय दासिमबो सेथि नैथि मासिफोरखौ आवग्रिनो हानाय ओंखाराखै। दा नंखायनो जेरै दा 235नि गेजेराव से नै मासिखौ लानो हादों, बेबादिनो जोंनि बर'नि गेजेरनिफ्रायबो ओंखारनांगौ आंनि साननाय। रायजोफोर, आंनि बे भिडिअनि गेजेरजों जुदि माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांनाय जादोंबा बेखौ गिबियावनो निमाहा बिनायजों लोगोसे साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनानै आं दिनै भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।